जानोसै लोगोफोर मैथा ओंख्रिजों गोखैनो ओमफ्राय ना खर' बाथोन ओमफ्राय पियास। हेल' गाइस, गिबियावनो आंनि अननाय आरो खुलुमनायखौ नोंथांमोननो जासिहरग्रोनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोनाबो इसोरनि अननायाव मोजाङै दङ। ओमफ्राय आंबो दासान्दि मोजाङैनो दङ लोगोफोर। ओमफ्राय नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानै सोरबाफोर हाबदोंबा प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना होलांबानो जाबाय। बेनिफ्राय नोंथांमोना जोबजासिम भिडिअखौ नायलांबानो जाबाय। बाथोन देनाय भाजिनो नोंथांमोनखौ बरायहरनाय थाबाय आरो नै बाथोन देनो नागिरदों आङो। ओमफ्राय नोंथांमोना एकदम मा देखायलांनो हायो दिनै सानसेनि गेजेराव मा भिडिअ लाबोनो हायो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय अननानै, आरो बेल आइकनखौबो दाबायना होलांबानो जाबाय। मैथाजों ना जानोसै लोगोफोर जोंहा दिनैयो। ओमफ्राय नै मैथा सायबाय दं आरो दायो। मैथाजों ना खोरोरो जानोसै आरो टेस्टिनो। नाखौ एवफ्रामना लाबाय आं लोगोफोर नै सारायाव। एकदमबारे दासान्दि अखा हाबाय दं नालाय बोथोराबो बारा मोजां नङा, खोमसि आरो। ओमफ्राय माबार संनानै जालाबायनोसै होननानै माबाबाय आङो, एवबाय दङ लोगोफोर। जि बायसा बोथोरा साननैसो आइस' लोगोफोर बोथोरानो एकदम हामथारा आरो। बाजारावबो थांनो नागिरदोंमोन, ओमफ्राय अखा बोथोरनि थाखायनो थांनो हायासै आङो, फिसा थांलायला आरो होननानै। ओमफ्राय मैथाजों नाखौनो संनो नागिरबाय आं लोगोफोर। नाखौ एवगासिनो दङ आङो लोगोफोर नै इसुङाव। ओमफ्राय दासान्दिथ' अखायानो अखा आरो बोथोराबो हामथारा। ओमफ्राय बाजाराव थांनो ओंखारदोंमोन, बाजारावनो थांनाय जायासै आरो बोथोर गाज्रिनि थाखायनो। ओंखायनो नै मैथाजों नाजों आं दायो संगासिनो आरो। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां। दै एसे होना लाबाय आं दा मैथायावनो। ओमफ्राय ओरैनो दसे गोदौ होनोसै बेखौ, ओमफ्राय नाखौ होना होनोसै आरो। नाखौबो होना होखानोसै लोगोफोर, एकदम गोदौबाय थाथारसै आरो मोनबाय थाथसै। ओमफ्राय नै खर'खौ बाथोन जानो होननानै दोनबाय आरो। खर'खौ ओंख्रियाव मोजां मोनजाया होननायखाय। ओमफ्राय नै ओंख्रियाव होना होबाय, ओमफ्राय खोबना होनोसै दसे गोदौबाय थाथसै। नै अराबो बुथेथेथार माबा। ओंख्रिया मोनबायानो लोगोफोर नै आंना टेस्टिनो एकदमबारे गोखै खम साद जासिगोन इयो। बरिया मोनबाय लोगोफोर नै ओंख्रिया। ओंख्रिया मोननाय लोगो लोगोनो नै लोगोफोर एकदम खर'खौ ओंख्रियावबो जानो बायो होननानै पियास एसे आलौ एसे होनानै एबार एवदबना लानोसै आरो। ओमफ्राय देरलुन देलाबायनोसै। एवनाल' लाबाय आं ओरैनो नाफ्लेलायलांबाय नै गेब्लेलायलांबाय। लाइनबो गैया, थबसेयावनो देलुन देनोसै। गेब्लेनाया गेब्लेबाय, गेब्लेया थाबाय। अखायानो अखा लोगोफोर, फुजाखौ नायनो होगोन ना होआ? दुर्गा फुजायाथ' गाबोननो, नायनो मोनगोन ना मोनला। सिख्ला सेंग्राफोरा खम ख्लाब मोनना दं दा, अखाखौ खम रागा जाना दं इयो दा। गार्लफ्रेन्डफोरखौ बयफ्रेन्डफोरखौ लोगो हमनो। जानोसै लोगोफोर मैथा ओंख्रिजों गोखैनो ओमफ्राय ना खर' बाथोन ओमफ्राय पियास।
Kira kau saudara dah, legopan. Gokey marga tau dah kada. Aja nih baru aja sana enggak. Momen. Mangkok saja ada. Kata saya Pak Bu. 1, 2, 3. Good luck, 3. Tahu sih cara bikin Hah? Soalnya lawan berarti serang aja nama. Good luck, 3. Hey, what? Tapi itu ada siapa lagi banyak. Kurang dalam nungguan aja nama orang kayak gitu. Bunu tahu ni. Sakira. Udah. Kena nak dari makan